जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा। हेलो गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन बे आंनि बसखौ बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि टपिकआनो जाबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार आरो लोगोसे इउपिपिएलनि जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो बारग' चिफ हाग्रामा महिलारी सार बिसोर साथामनि गेजेराव जोंहा दिनैनि टपिकआ रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय बिसोर साथामाव सोर सासेया जोंनि बर' हारिखौ मोजाङै दैदेनगोन आरो बर' हारिनि डेभेलपखौ नायगोन सोर सासेया जोंनि बर' हारिनि लिडार जाथावथाव नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थारैनो प्रमद बर'आनो जोंनि बर' हारिनि सासे दाद जोहोलाव बा दाद लिडार जागोन ना हाग्रामा महिलारिया थारैनो जोंनि बर' हारिनि थाखायनो लिडार जागोन ना एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारानो जोंनि बर' हारिखौ थारैनो सैथो गोसोजों दैदेनलांमारगोन नामा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दायो रायजो राजा नोंथांमोन गिबियाव दायो आं होगोन जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि प्रमद बर' सार बिथांनि टपिकखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो बिथाङा मा बुंखो आरो नेक्स्टआव आङो हाग्रामा महिलारिनि टपिकखौ लाबोगोन। थारैनो सोर सासेया जोंनि बर' हारिखौ दैदेनगोन थारैनो सोर सासेया जोंनि बर' हारिनि लिडार जामारगोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सायख'नानै कमेन्ट लिरहरबानो जाबाय। अब्ला दायो नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव होदों आङो जोंहा इउपिपिएलनि प्रमद बर' सार बिथांनि टपिकखौ नायग्रोबानो जाबाय। माखासे बिथिंफोर दङमोन जाय बिथिङा हारिखौ जौगानायाव बारा मदद खालामाखैमोन। हारिया जौगानायाव जोबोद लासै लासैनो जोङो आवगायदोंमोन। जेरैबायदि गोख्रों थांखिफोरखौ लानांगौ जेरैबायदि समजों गोरोबनाय थांखिफोरखौ लानांगौ बेफोरखौ लानायाव जोबोद आख' फाख' एबा आवगायहां फासयहां जादोंमोन। थारैनो नोंथांमोना नुबाय जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि टपिकखौ बिथाङा मा बुंखो आरो लोगोसे आं दायो होगोन जोंहा मानाव गेदेर बारग' चिफ हाग्रामा महिलारी सारनि बिबुंथि बे बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो आङो हाग्रामा महिलारिनि टपिकखौ आङो होग्रोनोसै। যখন আমরা বিপিএফ দলের সরকার বানাবো ৭৫,০০০ কি লাগে না জমিনে পাট্টা লাগে ৭৫টা লাগে ৭৫,০০০ এই যে প্রমোদ বড় যে দিব ৭৫,০০০ এটা নিব না জমিনে পাট্টা নিব। रायजो राजा नोंथांमोना प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारी सारनि टपिकखौ थारैनो नुबाय आरो जोंहा दायो दङ जोंहा मानाव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि बिबुंथिखौ बे बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंखांनानैसो कमेन्ट खालामहरबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा नाब्लानि इन्टारेस्टआव नङा बीरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा सोमखोर बिथांनि इन्टारेस्टआव नङा जोंनि जि खौसेथि बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसे। दायो नोंथांमोना नुबाय जोंहा प्रमद बर' सार हाग्रामा महिलारी सार आरो एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि बिबुंथिखौ बिसोर साथामनि गेजेराव जोंनि बर' हारिनि सोर सासेया लिडार जागोन आरो सोर सासेया थारैनो सैथो गोसोजों जोंनि बर' हारिखौ दैदेनगोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थारैनो नोंथांमोना बिसोर साथामनि बिबुंथिखौ बा टपिकखौ खोनानानै थारैनो बुजिबाय जानो हागौ आरो दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा बिटिआर सुक्ति होनानैबो दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दं आरो डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय गवाखै। थारैनो बाथ्राया दिनै गोबां साननो गोनां जानानै फैदों। डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जुदि गावखौल' नायग्रामोनबा बैफोर समाव बे सरकारि जबफोर मावनानै दिनै बिसि बिसाय गामिजों लोगोसे न'खर संसार जानो हागौमोन। थारैनो बिथाङा बेबायदि खालामाखै। थारैनो बर' हारिनि थाखाय अनफावरि बिथाङा बिनि थाखायनो बिथाङा आखायाव हाथियार लानानै दैदेनदोंमोन आरो लोगोसे दिनैसिम दासिम बिथांनि गोसोआव दासिमबो हारिनि सेन्टिमेन्ट दं। अब्ला बेसेबांबा साननो गोनां जानानै फैदों रायजोफोर। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना सोर सासेया जोंनि बर' हारिनि लिडार जामारगोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नायनानैल' नोंथांमोना ओरैनो थाया जाहाथे नोंथांमोननि कमेन्ट लिरनायजोंनो बयबो रायजो राजाफ्रा नोंथांमोननि कमेन्टजों फरायनानै
स' बिथांमोननि गोसोआबो सोलायो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लाइक खालामबानो जाबाय रायजोफोर।